Entertainmentनि हिन्जाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय तो हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौ बरायग्रोनाय जाबाय स' दिनै माने आगोलाव माने गोबांनिनो भाइरेल नुबाय थादोंमोन आरोना स' दिनै जोङो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो बिनि बिसि आरो भुमिका मोसाहारिनिसो माने भाइरेलखौ नुनो मोनबाय आरोना लोगोफोर एन्टारटेनमेन्टनि हिन्जाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय बुंनो थाङोब्ला जों भुमिकानि भाइरेलखौ माने गोबां नुबाय आरोना स' दिनै जोङो थारैनो इन्टारटेनमेन्टनिखौसो नुबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिथांमोना माबायदि भाइरेल जादों माबायदि नांलायदों माने भुमिका मोसाहारिया इन्टारटेनमेन्टखौ सेदों बेबायदि जादों आरोना ओमफ्राय स' नै बिथाङा आरो बुंबावदों माने माने बिथाङा मोसाहारिया बुंदों आरो भुमिकाया बुंदों सेयाखै ओमफ्राय इन्टारटेनमेन्टनि हिन्जावा बुंदों सेदों बेबायदि नांलायनाय जादों आरोना एसे नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिन्जावजों लिंक गैला दिनैनिफ्राय हिन्जावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरोना खुनु आं हिन्जावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव आंथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा नै इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआव बुंदों आरोना दिनैनिफ्राय माने हिन्जाव गैला होननानै माने रिलेसनाव गैला होनलायदों आरो स' बिथाङा मा बुंबावदों एसे नायनानै बुजिनानै लादो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिन्जाव गैया होनना सानना लादो गासिबो आरोना रायजो राजाफोर फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय मेरला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय स' लोगोफोर आरो आं बांद्राय बुंलाय आरोना बिथांमोनखौ स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिम थेंक इउ स' माच बाय बाय